मानो थांखो फैदो खुनु बेलानाव गाखोफेराखैलाय लोगोफोर दिनै गाखोफेराखै दिनै माने नोंथांमोननो ब्लग लाबोनोसैलाय आरोना मेलायाव थांनाय जोंनि बारा गोजान जाया आरोना जोंनि गामिनि एसे थांनांगौ आरो खाथि जेबो नङा बग्रिबारि मेलायाव एसे लोगोफोर अबेसिम मामाय ए नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंमोन नायलांबानो जाबाय माने आं हानायखिनिखौ लोगो नोंथांमोन माने मा बेबायदिनो गोबावजोंबाबो नोंथांमोननि भिडिअखौ लाबोनो नाजाबाय थागोन आरोना आङो नोंथांमोनथ' खोन्थानो हाखानाय आगोलनो माने रेगुलार भिडिअ लाबोनो हायाखै होननानै बाट हानायखिनिखौ आं नाजागोन आरोना लाबोनो दैलि हायाब्लाबो बिदिनो गोबावजोंहाय साननैजों सानसेजों बिदि मोनसे भिडिअ लाबोगोन आरोना लोगोफोर हेल' गासिबो बग्रिबारि गारिया गाखोबाय नै लोगोफोर दा गारिया फाइनालि लोगोफोर मोनफैबायानो नै बैसागुआव बिमाया आंखौ लाबोबाय ओरै हाजोजोबखा गासिबो रुमफादावना फैदों मानसिया लामा फैबाय थाखायो बैयाव थायोमोन नामा जोंना सोरखौ दायो लोगोफोर सफैबाय नै बग्रिबारि लोगोफोर सफैगुबैबाय नामा सोरो बैयाव हाबा फैखाबानो जाबाय दा उन्दुरा हाबा थिखोलालै खामला बुंबाय जाबायना दाना थाबाय गाखोबाय लोगोफोर गोजौआव आंना जेब्ला जाबायना मोनसे मन्दिर हाबखांबाय लोगोफोरनि बाहायनो मोजां हाबखांबाय जानोसै हे दादा लादो आराम मारै जोंना दंमोन मोनसेबो जोंना 5 बोसोर 3 घन्टा गाज्रि जाबाय बावखुंग्रि लाइट मेंलायलायथारो माथो हाजो गाखोबाय लोगोफोरनो बिराद गोजौखा हाजोआ नाया बैयो लांगोन मेंलायलायखायो एकदम गोजौखा
masih udah pernah ke? मिथिया ना बकरीबारिनि हाजो नोंबो जाखो लन्थाइ मेङो उदै फिसाबाबो बिराद गोजौखा आयु आं थैनोसै नै जाम्बा जालालै बिदिनो थाहैगोन आरो गोजौ मुद्रा हाबबावनांगौलै बैयाव हाबहैनांगौ मेंलायलायथारबाय थाबायनो हागौला दे आंलाय थांगोनसै दे मेंनाया जाला दे हाजो गाखोदो आरो नोङो दे बिसिनि दाहाय माबा थांग्राव थांनानै बाव फैफिननानै जानानै बाव गोजौ एसे सेबाय जानांगौ आंखौ जाग्रोसै आंथ' हाला थानो आंखौ जाग्रोसै आंखौ हाबैनो जोबखाला जानानै हाबसै बासिनालै आं गथा हरसै आं 50 थाखासो 50 थाखा जारलासो खाबाय जाबाय हा आगोर बाव jangan लागावबाय नै बेनो लिरनाया नै बिराद मोजां गोग्लैदों नोंनिया आंनाबो मोजां नै बिसोर समाना बाबाय लै दायो लोगोफोर मोनसे फुजा होनानै फैखांबाय आरो थांनोसै दाना मोनसे जायगायावहाय सान गाहाराव थांबावसै आरो एयो डेन्जार मेंखायोलै थांबावसै लोगोफोर आरो मोनसे जायगायाव माया गाखोफिनगोन दा फैफिनगोन दा फैफिनबावसैलाय हे बेयावनो गाग्लिजाजोब्बाय बेखौ मोनबावो दा गाग्लिजाजोब्बाय दायो सफैलायबाय नै लोगोफोर मोनसे जायगायाव सानगाहाट ना सिनानगाहाट होनो बेखौ दायो दैयाव थांनो नागिरबाय लोगोफोर दैयाव थांनोसै ओरैजाय दै दं ओइहाय बिराद मोजां अबे साइडजों नुहराखै जों नुफेराखै मारै सेथुफोर बादि नुदों सापर्टखौ मोनहैयो बेजोंना बाराखै सापर्टखौ भिउसा बिराद नायनो मोजां लोगोफोर ओरैहाय माने हाजो जोबना बिथिंजाय ओंखायनो बिराद मोजां नुयो आरोना मोजां जाबायना माथो नांगौ गारबोलाय नाया आं मिथिया नुफेराखै आं दैखौल' मिथिगौ मानो थांखो फैदो खुनु बेलानाव गाखोफेराखैलाय लोगोफोर दिनै गाखोफेराखै फैदो गोलैया मावखायोना हमथाना दलद था फै गाखोनोबा ससेल' थांना फैगोन एसे चल जा ने जा गरिनिया ओइ नों फैया दैजों बावबो हा
नाव गाखोफेराखै लोगोफोर नावनि एक्सपिरियेन्सआ माबायदि मोनो नायनोसै दिनैहाय दे आंखौलाय ओरैबायदि बोरैबा मावगासिनो दं आरोना एसे मावदों दिनैसो नाव गाखोफेरदों नाव दिनैसो नाव गाखोफेरदों लोगोफोर आं ओरैजाय नायनि नावआव गाखोनाय एक्सपिरियेन्सआ माबायदि मोनो लोगोफोर दिनैसो नाव गाखोफेरदों दिनैसो फार्स्ट टाइम जोनोमनिफ्राय होनजायो आं नाव गाखोफेराखै नायनोसै माबायदि मोनो बिराद मोजां मोनखायो माथो मोजां मोनो Oh my god फार्स्ट टाइम नाव गाखोनाय एक्सपिरियेन्स लोगोफोर दिनैहाय मा जाखो मोजां मोनोथ' लोगोफोर एकबारे एरखौ घुरायासै चलो चलो आरो चलो ओबे चल जावनो हाला दां माने आं सानदोंमोन लोगोफोर नाव गाखोयोब्ला एसे बोरैबा मोनो नामा होननानै दा जेबो बारा मोना मोजाङानो बिदिनो मिनसो खालाङो आरोना बारा जेबो मोना थिगानो दङ आं लोहाबनायसो बेसे बारा गाज्रि मोना लोगोफोर गाखोयोब्ला दिनैसो नाव गाखोफेरदों Oh my god दिनैसो फार्स्ट टाइम नाव गाखोनाय ना गाखोजोबबाबो आं ओरै हारसिं गाखोबाबो गिलुबालु नै बारा जेबो मोना थिगानो ओरैहाय बिराद गुवार ओरैहाय दै आरोना बियो ओमफ्राय बेवहाय जोंखौ ओरै गिदिंनानैहाय बैसिम लांफिनसै आरो बिसोरो माने बारा जेबो गाज्रि नङा थिगानो दङ बे रबारनि माबाया गलांगोन ओरैजायहाय नै बिराद गिदिर गुवार बियो थुग्लिसलै बे उनजोंल' गैला नो उनजों थाहैनांगौनो माखासे आंबो समान जानांगौनो जिरायबावनो हरै थांनो फिजों सासे साबायजरा गसाइगाव माइ गड नायदो दख'नाया आंनाबो सिजोब्बाय ओमफ्राय हामजोब्बायसो नै दासो दे गुराव ओइ बिलाइ ओइ मा बिदि साफा Oh my god वाव आं थांनानै बावनो थांगासिनो माला लागेथ'